हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे एपिसोड थामहिनबा गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाग्रोबावबाय। स' लोगोफोर दिनै जोङो थांनो नागिरदों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव, जाय इउनिभारसिटिनि आन्दाराव जोंनि सालबारि फरायसालिमाया गोग्लैयो। स' जोंनि सालबारि फरायसालिमानिफ्राय जोङो गासै 20 जन सुबुंफोर हौवासा हिन्जावसा लोगो नांनानै थांगोन आरो बेवहाय बायदि बायदि हाबाफारियाव जों बाहागो लाहैगोन। थामहिनबा बेयो मा होननानै बुङोब्लाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव 3थि इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल खुंफुंदों 2024 मायथाइयाव। स' बेवहाय जोंनि सालबारि फरायसालिमानिफ्राय सालबारि फरायसालिमाखौ रिप्रेजेन्ट खालामनो जों गासैबो फरायसाफ्रानो रेडि जानानै ओंखारदों। दायो बे समाव जोङो नै नोंथांमोना नुनो मोनदों आं आरो रुपन जों बास सायाव दङ। स' जोङो न'निफ्राय डाइरेक्ट फैनानै जों बास मोनफैखादोंमोन आरो। फाइनेलि गाइस नै जोंना बड'लेण्ड बासआ खारजेनबाय। बेकग्राउन्डआव माने मोजां नुवाखै, क्लास थांफेरदोंमोन फुंबिलि सम एसे स्लाइड फैयाखुनाय सम आरो गोबां बार हाबफैगासिनोमोन, बेनिखायनो खिरखिखौ फांनानै लादोंमोन आरो गोबां बार गुसु फैगासिनो। गोजां बोथोरबो जागायबाय नालाय जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं थ' लोगोफोर क्लास सिंसो भिडिअ लागासिनो नालाय गोदानदों माने रिफ्लेक्ट जाफिननायखौ नोंथांमोना नुदोंबो एसे मोजाङै आन्दाज खालामोब्ला नुदों। स' आङो सानरुफखौ थामहिनबा जे सान्दुं ओंखारदों बेखौ आं माने भिडिअ केपसार खालामनो लागासिनो दंमोन आरो क्लिप्सखौ। स' जियानो जा आं सान्दुंखौ माने नायगासिनो दंमोन आङो, माने सान्दुंनि जि फैनाय बेखौ आं जोबोद मोजां नुदों। भिडिअफ्राव नुयो नालाय बेफोरबायदि आंबो लानो ट्राइ खालामनायदों। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों आं मिथिया। लोगोफोर बेफोरबायदिनो जों थाङै थाङै नै बे नुथायानो जाहैबाय बोरसि दैमा मोनबाय जों। बेसेबा समायना दंखायोमोन, सान्दुं नांनाया जोबोर मिलायदों बेनिखायनो जोबोर समायना नुदों। बेकग्राउन्डखौ जों भिडिअ लाबाय थानो गोसो जानानै दान्दिसे क्लिप्स लाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। जोङो सालबारि फरायसालिमा आरो आफाद इसोरखौहाय लानानै जोङो ट्राइ खालामबाय, जोङो क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव हान्थिलांबाय जोंनि सालबारि फरायसालिमाखौ रिप्रेजेन्ट खालामनो होननानै। नायलांबाय थादों नोंथांमोना, जोबोर समायना भिउ फैदोंना। बिदि भिउखौ फैब्लाथाय आं माने भिडिअखौ एन्ड खालामनो जोबोर बायो, माने क्लिप्सखौ लादोबाय थायो भिडिअखौ लाबायानो थायो आरोना। जोबोर समायना भिउ नालाय, ओरैबायदि समायना। ओइयाव अर खामदो नै नायनो हागोन, अर खामसोगारदो बिरादनो। माबायदिबा नांनाय थ' लोगोफोर बैहाय माने अर खामनायजों लोगोसे लांदों बे मा जायगा बेखौ आं मिथिया। जियानो जा जों अर खामनाय जायगायाव जों इजोंसो मिलायो इजोंबो मिलाया। हान्थिना बेवहाय गोबां सुबुंफोर जमा जादोंमोन। थ' जियानो नाइस जादोंला वाट लाखासै दा भिउ गाइस, वाट दा भिउ। लायथ'वासै नोंथांमोना इदिनो इगनर खालाम, माने बेकग्राउन्ड मिउजिकफोरखौ भिउखौल' लाबाय था, भिउनि मजाखौल' लाबाय था। अके लेट्स गो। माने मोनसे बुस्थुखौ नोजोर होदोंना लोगोफोर, बासनि क्लासनि आन्दारजों माने क्लासखौ लाफानानै जुदि भिडिअ शुट खालामोब्ला फिल्टार होनाय बायदि फैदेरो, ओमफ्राय जुदि नर्मेलि लायोबाथाय बिदिया फैयो आरोना। क्लासजों लाफाबाथाय जि बरिया नुबाय थायो।
दा माने डाइनोसरा मबाइलाव ओंखारफैना नांगोन जों ब्र' दङ मोनफैबाय जोङो मा होनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थौ थाबाय बोरैबा एकदमबारे कलेजाव फैनाय बायदिमोन मोनहाय दा इउनिभारसिटियाव रुपथन फैनानै माबायदि मोनफैखो खोथादो एसे नै बिथाङाल' इउनिफर्म गानदों रावबो गानाखै नै जों बिदा गेदेर दङ बिदा गेदेर जोंनि कलेजनि लिटारेरि सेक्रेटारि नै मटरला G60 लादों बिथाङा नै नायनो हागोन नोंथांमोना आइफन लाइक आइफन आंखौ लादोयो फाइनेलि लोगोफोर जोङो नै दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिरायनानै दङ नै जों रुपथन दङ जों आरो आं दङ ओइ जों नै माखासे माने गार्लसफोरखौ दोननो थांजोब्बाय गार्लसफोराबो थांजोब्बाय ओमफ्राय माने ओजों दोनहैदों ओमफ्राय सानैनो फट' लागासिनो दं बिथांमोना जोंनि लोगोफोर थ' जोङो दान्दिसे जिरायनोसै बेनि उनाव लोगो मोनगोन जोङो माने आङो दिनै फुल एपिसडखौ होखाजोबगोन दिनै सानसेनि मा जायो अके नै जों दा रुमाव मोनफैबाय बिथाङा गेम गेलेगासिनो दं फैनानै गेम गेलेयाखैलै नै राखें जालायगासिनो गासैबो स्टाफा नैयाव नै मालफोरखौ दोनजोब्बाय थ' लोगोफोर जोङो दायो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि क्लासरुमाव दङ स' बेवहायनो जों थागोन हरखौबो जों गासै हरब्रै थानाय जागोन बेनिफ्राय जोङो 11आवसो थांगोन बेनिफ्राय स' दिनै मा हाबाफारि दं बेनि सोमोन्दै आं जोंनि सेनियर गेदेर लिटारेरि सेक्रेटारि बिथांनाव बिथाङा मा फिननाय होयो नायलांगोन स' नै आं दा लोगोआव दं आदा स' बिथांनिफ्राय नै फंनैसो बुंदो दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै जोंहा दा मोनफैनानै रुमावल' थानो मोनबाय रेजिस्ट्रेसन जाथ'वाखै रेजिस्ट्रेसन जाखांनायनि उनावसो जोंहा रुमा थिक जागोन बेनिफ्राय जों बेलासियाव जोङो माने इनचार्जफोरनि मिटिं जागोन माने बबे कलेजनिफ्राय बाहागो लाफैदों आरो कलेजफोराव माबायदि सोलियो बेफोरखौ मिथिनानै लागोन इउनिभारसिटिया बेनि उनाव जोंहा गाबोन अखानायै कालचार रेलि जागोन बिदिनो मोनफा हाबाफारि जालांबाय थागोन आं बेखिनिखौ गोजोननाय थाबाय आदानिसिम स' बिथाङा जोबोर मोजाङै रोखा फोरमायना होबाय हाबाफारिया माबायदि जागोन आरो बे हाबाफारिया 3थि इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल ना इउथ फेस्टिभेल स' बेवहाय जों फार्स्ट टाइम बाहागो लाफैदों इयुननि हाबाफारिफ्राव जोंबो बाहागो लाफैबावनो हानाय बायदि जों नायनानै लाबाय केम्पासफोरा माबायदि थ' जियानो जादोंना नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल दिनै जि हाबाफारि जागोन बेखौ आं फुल दिन्थिलांजोबगोन फारि नाथाय दा बे रेस्ट लाखांनायनि उनाव जों बाहेरायाव ओंखारलांब्लासो जोङो दिन्थिनाय जागोन आङो दिन्थिगोन नोंथांमोननो नायानै Nalang ni nak. Ini nih apa masih sama ini. Ngai boria na dong. Wah, wow. Laktasi. नै बिथाङा गुजुनाय जादों
दे खिथादो बाव फैदो खुलुमबाय जों फुंनि दसे ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरो ना एसे मा होनो ना फिसिनायखौ नायफैबाय जोङो बिराद समायना समायना ना दं लांफानोसो गोसो जालायलांबाय सालबारि कलेजाव नामा ओं सालबारि कलेजाव जोंनावबो बिदि खालामबा एसे मोजां जागोन ना मोजाङानो जाबायलै स' लोगोफोर गुड मर्निं फ्रम बड'लेण्ड इउनिभारसिटि स' मैया आं ब्लग्सखौ कमप्लिट खालामनो हादियासै मानो होननानै बुङोब्लाथाय मैया आदायाबो फंनैसो बुंदोंमोन नाथाय ब्लग्सआ कमप्लिटआनो जायासै मैया हाबाफारि बायदि जेबोआनो सोलियासै आरो माने दिनैनिफ्रायसो मेन प्रग्रामा जागोन मैया ओरैनो रेजिस्ट्रेसनल'सो जाबाय बेनिखायनो दिनैसो हाबाफारिया मेन हाबाफारिया जागोन नालाय दिनैसो आं दिन्थिलांनो हासिगोन जियानो जादोला आं क्लिप्स एड खालामनानै होदेरगोन मैयानिखौबो होदेरनाय जासिगोन नोंथांमोना नायजोबबानो जाबाय फुल दिनै नभेम्बरनि 8 खालार डेट मिन्स 8 नभेम्बरनि 8 दिनै थ' जोङो 11आव थांगोन थ' नोंथांमोना बे सानथामनि प्रग्रामखौ आंनि ब्लग्सनि गेजेरजोंनो नुलांबाय थागोन स' जोङो फुंजानि जोङो मर्निं वाक खालामनाय बायदियानो जाबाय एसे जोङो फ्रेश जाखांनानै स' नै जों दं रुपथन बसुमतारी हाइ हेन्ड खनसे बिथाङा फट'ग्राफार जागासिनो सिख्लाफोरनि आरो जों बिदा गेदेर लोगोफोर आरो गोबां सिनियर दंलाबायो आरो जोंनि फरायसालिमानिफ्राय आइजो माहारिफोर थामहिनबा मोसाग्रा हानजा सफैदों बिथांमोना गासैबो मोसाग्रा हानजायानो आंनि मिथिनायाव थ' जियानो जा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पासाव जों बेरायगासिनो दङ फुंनि सान ओंखारनायजों बार खोलो खोलो बारनायजों बिबार बारिनि समायना मोदोमफ्रु मोदोमफैनायजों गोसोआ उरां फारां बिरखांलांबाय थ' लोगोफोर बिदिब्ला जोङो लोगो मोनगोन ब्रेकफास्टबो खालामाखै दान्दिसे उनाव खालामनोसै नैबेयावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय डाइरेक्ट फैयोब्लाथाय बड'फानि स्टेचु फार्स्टआवनो मोनगोन जोंनि सालबारि फरायसालिमायावबो दङ आरो बे एसे गेदेर गोजौआव बानायदों बिथांमोननिया नै बरिया बे मा बिफां होनो इखो गय ददेरे नामा नै बे जाबाय गय ददेरे गय सिनारि नै जियानो जा नै जोंनि थुंग्रि बिथां दङ जोंनि मस्ट पपुलार सिंगार एन्ड मस्ट हेन्डसामसिन सिंगार बिथाङानो सालबारिनि आरो नैबे जाबाय माइयो प्लेन ना मा होनगोन इखो नैबेहाय जायगानि माबा दंजोबो आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जायगानि प्लेन होनलांसिगोन सिट प्लेनथ' होनला नालाय बोजों मा दङ जोङो अलंबार साइन्स बिल्डिंथिंजाय थांनानै पद्मश्री मदाराम ब्रह्म सेन्ट्रेल लाइब्रेरिनिफ्राय बारनानै टेक्न'लजि इनकिउबेसन सेन्टार सब ओरै बेरायबोजोब्बाय आरो जोङो ओमफ्राय अडिट'रियामा नैबेनो नामा अडिट'रियामा नैबे अडिट'रियामा नै बिराद गोदोरखा दे थ' जियानो जा दायो देखायगोन दा देखायबाय थानाय सिनियर दङ थ' लोगोफोर जोङो माने बेरायबाय दङ इयाव फट' लागासिनो गासैबो ओमफ्राय नै बिथांखौबो एसे फट' साफायनानै होबाय जा बिदा गिदिरखौ आरो नै जों दैथुन दङ मस्ट पपुलार फ्लुट मिउजिसियान ना मा होनगोन बेखौलाय फ्लुटार ना मा होनगोन मिथिलाय लाङालाय सिफुंनिफोरखौ मा होनो बिथांनि मोसानायखौ नायना लादो स्रायनो बिथांनि मोसानायजों बरायहरबाय नोंथांमोनखौ गोसो गैयाब्लाबो गोसो गोथारै होननाय जासिगोन बिराद मानसिफोर दंलै बन्द' खालामथ'बाय दे